bazar khagai moi thung thaisun khai janai bongni tamni jung 10 tia 20 tia 30 tia 50 tia ton tharang thoi dada no je miya no mani chang tangai ap sinte ang net ki sanai mani sidro dada ni khobor thang arai je abon ba kha pura khabai thangkani jini buruk se arai khaye CAB pass mani besinte je mani besinte jung so jora dabo jung jala klaika amte hane jung ang wan suai ani khani wan suma kagai abon ba ge buna rang subai don jesu phare 1200 টাকা rang buna klaika जों गायथां फैसा जागोन आरो दादा बो जागोन फाइया दाय दाम होय फाइ आं मिया आनि बमुंखा पवित्र त्रिपुरा जों बिष्णुपुर एडिसि भिलेज रसि चन्द्र पारानि मिया आं सामुं तांमानि बसिनते जेटा नेर 12टा दिगि नेर खुलामानि बसिनते तमाहिबा नेर नंखा जेटा प्रेमानंद त्रिपुरा बो खरकसा क्लाय तकजागै साब्रुम हस्पिटाल क्लाय आरखा क्लाय जाखने न्यूज नंखा अबनि बागा आं बिराद खायाव खाजे आंबो एकटा स्टुडेन्ट बरो जेटा किसा मिसा परि बिलोनिया कलेज एच चन्द्र विद्यासागर कलेज आं दाबो लास्ट इयार 5th सेमिस्टार परि दं एम्पर क्लाय आं वानसका जे जिनि बरो तामनि अमते हाय आरे अंखा जों जखन बेनि बसाबाय जों आरखा फरजाय दंखा जिनि बरक से आरो क्लाय तमाहिमानि बुजांमानि तकजांमानि से नाय दंफो जिनि बर राव आरो हने आं बिराद खायावखा असु 750 नो साय फेमिलिनि बर असु जदा दं क्लाय बतमानि आरो गथमलाय दंखा बा तमानि जुबालाय यां दंखा असु जरा जिनि बरनो बुजांमानि नाय दं बाव अमते हने वानसुजाका अबनि परे साल थाङै आं जिनि दादा संरबाय बबाय कक सालायखा जों प्रेमानंद दादानि बागै जों खाना जेसे फारि रां 10-20 टिया खागै बनो रां सुबायरनाय हस्पिटाल थाङै बिनि सिरियास रुगिनो नङै जों आरख्लाय यावखा खायावमानि बसिनते आरख्लाय बनो सुबा सुख्लायनि फायो जों दिनि फुङ रां खागै बाजारनि जिनि बर बसानि अंगा लाइफां गान्द्रि फाय जानाय जिनि बरंनि अबसिनो जों रां 10-20 टिया खागै जों तुबै फेका 1200 रां माङा जों अबनि बागै फायमानिसे द्रबो अर्नि सिस्टारनो संका हस्पिटाल हागै संमानि बसिनते से तमा साका बोला छुट्टी लाइ थांजा इरकरै ताबो आरो हने अबन बागे आं सार डाइरेक्ट सार कमल कलेजनो डाइरेक्ट कल खालायखौका सार जोंला आरो खालायो रां सुबानि फेमानि दानो ताबो जों मालाय दिया अबन बागे सार रक जों बाय बक्सा नबाय बक्सा तुबै फेका अबन बागे